मिस खालामगोन ना खालामा आंखौ नै लोगोफोर बेदरा आं दहायो फोमोनस्लाबनो माने हास्लाब खालामदो बाय थांदो दे मोजाङै थाल लानानै थां माने बे गाना गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय मर्निंबाबो 11टा जाबाय दे लोगोफोर दायो माने इसेबां मर्निं नंला आरो आङो दायो सनालिखौ स्कुलाव लायनो नागिरदों दिनै आङो दखान होआखै बन्द दोनदों मानि थाखाय होनबा आंहा रुम फोसाबनांगौ मोननैसो मा फैगासिनो दं नालाय जोंनिया गाबोन सफैगोन आरोना ओमफ्राय आं बे भिडिअखौबो गाबोनसो आपल'ड होनाय जागोन नालाय मैयानि भिडिअखौबो दिनै आपल'ड होनांगौ दाबो एडिट खालामनो मोनाखै आं खामानि मावनानै बाल्टिं मोनथाम जि सुखांबाय दा देखायनोसै आङो लोगोफोर उपाय गैया आरोना दिनै सानसे बन्द दोनबाय ओमफ्राय गाबोनो बन्द दोनला आरोनाहाय गस्लाया माबा नामायलांबाय थायो दायो बिदिब्ला थगाय थादो लोगोफोर आंजों लोगोसे नानिखौ लानानै फैनोसै बिदा गैयाना बिदाया थांदों क'क्राझाराव आरोना लोगोफोर गारि लानानै थांदों बेनि थाखायनो लायगोनसै लोगोफोर बिदिब्ला थांनोसै टट' लानानै थांनोसै आङो दायो लोगोफोर आङो टट'आव गाखोबाय ओमफ्राय थांगासिनो दङ नानिखौ स्कुलाव लायनो नागिरदों नालाय स' दायो थगाय थादो लोगोफोर आंजों लोगोसे ओमफ्राय नैयाव माबा हाग्रा सनदों आरोना माबा मेचिनजोंहाय हाग्रा मा होनो हाग्रा मेचिनजों आरोना ओमफ्राय आङो बिराद गोबाव जाबायमोन स्कुलाव थाङिया माने आं थांबाय थानाय जायाना बिदाया न'आव थाब्ला बे दोनलाङो आरो जुदि गैयाब्ला टट'सो दोनलांनाय जायो नालाय ओमफ्राय दिनैसो बेसेबांबा गोबावजों थांनाय जासिगोन आरोना लोगोफोर जा गोबाव जागोनहाय स्कुल थाङिया दायो जोङो नानिखौहाय लानानैहाय थांगासिनो दं आरोना गुजुनायानो जाला दायो मोनायाव फैयालै गाबोनसो फुङावसो फैगोन स' लोगोफोर दायो न'आव थांगासिनो दङ आं दहाय फैनानै डाइरेक्टनो बाजारावहाय खरसा लाग्रोदों आरोना नानि मा होनो माइया टमेट' दुन्दिया ओमफ्राय कम्फर्ट बायनानै दोनदोंना लाबाय आङो टमेट'बो ओमफ्राय कम्फर्टबो ओमफ्राय लाफा लाबाय आङो माइया लाफा जानो मोजां मोनो बेनि थाखायनो आरोना दायो खाथुमनानैहाय फ्रिजआव सोनानै दोनहैगोन आङो जेबो राना आरोना बिदिबा खाथुमनानै दोनबा दायो बिदिब्ला जों थांगासिनो दङ सनालिजों आंजों फाग्लाबुनि सनालिया खाजा लानानै फैबाय मा खाजा लाबोखो लावथि खाजा ना बाथि आरो ना लावथि बायदि जायो नालाय स्टिक थायो नालाय ओंखायनो गावहा लावथि बायदि होनो स' बिदिब्ला थगाय थादो लोगोफोर थांगोरनोसै न' फारसे दा लोगो मोनफिननो न'आव सफैबाय लोगोफोर सिया नुदों आंना बेसे बुरजा नै बिसोरो मैया सुनानै फोरानजोबनाय नै बे सिया ओमफ्राय दा आं दायो बिसोरो एसे माबाबा बेखौ एसे सान्दुङाव होसोनानैसो थिखांगोन आं बेखायनो बेयावनो दोन्दों आरोना नङाबा माने डेमेज जायोना मैया लेट जादों सि थिखोनाया नुवाखै बेसे बुरजा सि लोगोफोर आयु खर' गाज्रि जाजोबखायो आरोना बाल्थिंथाम सुदों ओमफ्राय दाखालिबो बाल्थिंनै ओमफ्राय बाल्थिंथामाव बाल्थिंसे सुनो हायाखै बेखौबो आङो मैयासो सुफिनदों आरोना लोगोफोर रेक्सुखौ खानानैसो दोनदों आङो मानो होनब्ला बिनिबो खारन दं आरोना लोगोफोर दाखालिबो बियो जोंना खिबुनि बेरायाथ' गोग्लैनानै दङना बेजों खारखोमालांबाय बियो बास स्टेन्डआवहाय थांबाय आरो दिनैबो मर्निंआव मा जाखो जखन आं सि सुयो आंथ' माने बिराद बेस्थ'ना सि सुनायाव मर्निंआवहाय नानिखौ जखन टट'जों आङो स्कुलाव थिनहरखांनानैहाय आङो माने सिखौ थाब सुनोसै दा नानिखौ लायफिननांगौ आरो बिनि सायाव ओंखाम ओंख्रिबो संनांगौ दं नालाय बेनि थाखायनो आङो मा खालामखो सिखौ सुबाय आरोना हगारनानै दोनबाय आं गेलेथोंसै जों दखानाव थांबाबो सानसे गाहाम खानानै दोननाय जायो ओमफ्राय ओरैनोथ' बेलासियाव दखानाव लाङो आरो बेरायनोबो लाङो बेखायनो थाथोंसै सानो हगारना होबाय आरोना माला जे थांखो खिबुनिजों दरजाजों थांखो फात्तायानो गैया आङो लोगोफोर थांनानै बास स्टेन्डआव दंहैनो बियो ओमफ्राय सिनायजोबोना बयबोथ' मानो होनबा बास स्टेन्डआव जों लांबाय थायोना दखानावहाय ओमफ्राय दानबा फन हरबाय आरोना सासे बिबथै जानाया बै आं जे दखानाव दोनबाय थायो आं ओंखाम जाबा बा आं न'आव फैब्रबबा दोनो जे बे बिबथैया फन हरनानै खोन्थाहरबाय आरोना बोरायनो खोन्थाहरबाय नोंसिनि सैमाया बास स्टेन्डआव दंफैयो होननानै आं होना हरबाय होननानै बुंबाय बोराय आंनाव डाइरेक्ट फन बोरायजों रायलायखांनानै दोनखादोंल'मोन ओमफ्राय बेनो डाइरेक्ट फन थांबाय आरोना ओमफ्राय फन हरनानै बोराय होनबाय रेक्स'आ न'आव दंना गैया होनबाय आं होनबाय दङ दहायसो गेटआव उन्दुनानै दङ होनबाय आं ओमफ्य गेटआबो खुला नंखाया आरोना ओमफ्राय गेटखौबो खुलिनो हाखाया मानो होनब्ला नाजाबनो होनबाथाय गोरा जायोना लहानि गेट बेनि थाखायनो
दाना मा नायबा गाबजुबाय आं रेक्सु होननानै गैया आरो लोगोफोर दाना गेट खेवनानै नायमारबा नोंमारगौ खारबोगासिनो दङ होना हरबाय आरोना बे आदैया ओमफ्रायो बुफैदों आङो रागा जोंनानै थिगसेनो लौथिजों थामाथामनो बांद्राय अहंखारबाथाय रागा जोंनो ओंखारो आं अनबाबो अनजायैखौ जेनेबा मोनजाबाबो मोनजायै बायदि खालि बेरायनाय ओमफ्राय खास खालामाखैना सैमाया बोजों थांनो नागिरो आरोना खाना दोनदों आं बेखायनो रागा जोंनानै लोगोफोर दायो आङो ओंखाम जानोसै जों नानिजों आंजोंहाय दायो टाइमा जाबाय 12टा जाफैबाय आरोना न'आव फैयैनो ट'ट'जों फैनाय ना आरो आं मैगं थाइगं लाबाय आं दहायनो लायखादों मैगं थाइगंखौ थांनानै ओमफ्राय आं एसे आब'मोनजों रायलायनो मोनथों सानबाय माने आं डाइरेक्ट एकुरेट टाइमाव थाङाखै मानो होनब्ला बिराद गोबाव जाबायना आङो जेनेबा ज' थायो आगोलनिफ्रायनो नानिखौ स्कुलाव लांबाय थानो ओमफ्राय बोरैबा होनबायना ओमफ्राय बेनि थाखायनो आब'मोनहाबो माने एसे फंनैसो रायलायनो मोनबाय आरोना आराम मोनबाय माने बिराद गोबाव जाबायना ओमफ्राय जि मा होनो ज' जालायनाय ज' माने जिरायलायनाय रायलायलायनाय बिराद मिस खालामो आरोना आब'मोनखौहाय ओमफ्रायो आइनि मालाबा टाइम मोनबा थांबावगोन आरोना लोगोफोर दायोथ' मा फैगासिनो दंखायो नालाय गाबोन सफैगोन मर्निंआव ओमफ्राय दा मोनायाव आंनि हासबेन्डआ लायनो थांगोन आरोना माने थफ्ला बुरजा दङनो बेखायनो दायो आलिपुरसिम लायनो थांगोन आरोना मोनायावहाय दायो हासबेन्डआ गारियाव थांदों थांनानैहाय फैनानै बांद्राय रेस्ट मोननाय नंला बियो 1 घन्टासोल' रेस्ट मोनफैसिगोन बेनिफ्राय थांफिनगोन आरोना बियो आलिपुराव थाहैगोन माया फैगोन नालाय गाबोन मर्निंआवहाय मोनफैगोन नालाय बिनि थाखायनो स' दायो जोंनानै आंजों ओंखाम जानोसै लोगोफोर बयलार बेदर संदों नै लोगोफोर बेदरा आं दहायो फोमोनस्लाबनो माने हास्लाबलाङाखै आरोना लोगोफोर 11टायाव थांदोंना आङो 11टा पास जाबायमोन खोमा आरोना आं थांबा नानिया 11:30 गयो नालाय ओमफ्राय आं दै एसेखौ दाहाय फोरानफैनोसै होननानै माबादों माने रानबाय दुन्दिया होबाय आं बन्द' खालामसै जानोसै नानिजों आंजों गेसाबो जि लेथ्रा जानानै दं सुनांसिगोन गेसाबो मैला जानानै दं आरोना लोगोफोर सुनानै दोनजोबनोसै साफ्फानो नङाबा माइया लेथ्रा नुफैबा रायफैगोन ना ओमफ्राय माथो खालामनो आंबो गोसो जानानै फोसाबालासे दोनाखै आरोना टाइमानो सोलाबाना मोनायावबो मेंनानै फैयो ओंखाम जानाय थोरसि लथा सुनायजों आरो हिसाब खालामनायजोंनो 11टा 12टा जाहैलायो आरोना लोगोफोर ओमफ्राय एसेथ' जिरायनानै मबाइल नायनो लुगैयो जिरायनो लुगैयो बिदिखौबो एखमबा मोनबावासै आरोना लोगोफोर आं मेंनायजोंनो मबाइल नायनाय बाद देव नायखालानो आङो दाना आं मा खालामो मबाइलखौहाय जखन टाइम मोनाना आङो मानो होनब्ला आरो मोनायाव आं बिसिनायाव उन्दुनानै मबाइलखौ नायनो हाया गोलैखायो आरोना मेगनावहाय उन्दुनो ओंखारनायानो मेंनायजों सानफा मानि थानाय जायोना जेबो मावाबाबो जिरायनानै थाबाबो मेङो दै लोगोफोर ओमफ्राय सानफ्राव थेनथ'लाबायबावोसो आङो दखानावहाय ओमफ्राय मा खालामो आङो जखन ओंखाम जायोना बे समावनो सिरियालफोर आं नायनो लुगैबा माने प्ले खालामनानै दोनो आरोना आं नायबाबो नायाबाबो थाबाय थागोन खोनानोल' मोननांगौ माने आं मेगनजों ओरै बिदि लानानै नायाबाबो माने खोमाजों खोनाबानो जायो आरोना मानो होनबा नायदों बायदि मोनखायो आरोना लोगोफोर मानसिफ्राथ' बेनो बे नालाय माथो होनबावनो जानानै लाग्रोसै लोगोफोर गोथावनो लोगोफोर सिया जा मोजां खननानै बाइक सायाव दोनबाय दंबावोसो आरोबाव दैखराव लायबावनांगौ खनखांजोब्बाय इसोरखौ न' सिङाव दोनहैनांसिगोन गांनै गांथाम दंबावो थाथ'थोंसै बिसोरो ब्लेंकेटबो फोरानदोंमोन आं नै लोगोफोर न'नि हालोदा माबायदि जानानै दं बाहेरानि हालोदाबो मोजां नङा सनालिया बिनिफ्राय जिरायना हरगासिनो दं हालोद गाज्रि आरोना लोगो सनालि टाटा बाय बाय फैला खामानि मावफानोसै खामानि मावनोसै दं मावना मावा अलसिया हालोदा नै बिदि जानानै दं खर'खौ दा मोनानायखाय लोबनो बानानै फिसा होनानै लादां नै न' फोसाबदों आङो लोगोफोर दाबो फोसाबखाङा जियानो बुरजादाय सुब्लायफ्रांबायना दहायो ओमफ्राय माथो खालामनो थाब जल्दि फोसाबसै जल्दि थोरसि लथा सुबावनांगौसो दङ ओंखाम संग्रायाव फोसाबनांगौ लोगोफोर ओरैबायदि जारला आरोना ओमफ्राय आं दासिमबो भिडिअबो जेबो खालामाखै इदिटबो खालामाखै आपल'डबो होआखै आं दा मोनायाव सेस्था खालामनोसै दिनै भिडिअखौनो आपल'ड होनो हागोन ना हाया बुंनो हाथ'आ आरोना लोगोफोर स' बिदिब्ला दाहाय लोगो मोनफिनगोन ओमफ्राय आं नोंथांमोनजों शेयार खालामनो लुगैनानै देखायबाय आरोना जे आं दा मा खालामगासिनो दङ स' लोगोफोर बिदिब्ला दा लोगो मोनफिनगोन र' नै आंनि गस्लासो बियो आंनि गस्ला रेक्सु अरसिनानै होनायखौनो बिसिदां खर'आव होनो होननानै स' मावनानै लाग्रोसै आरो नै बिसोरखौ एसे फोसाबना लानो आं बिसिनाफोरखौहाय नै लोगोफोर दायो जों बबेयाव दंफैयो नायदो जायगाखौहाय स्टेसनसो आरोना लोगोफोर स्टेसनसो लोगोफोर स्टेसनावसो दंफैयो मानो होनब्ला बेनिबो खारन दङ माने आंनि हासबेन्डआहाय माखौहाय लायनो नागिरदों नालाय गाबोन मर्निंआव सफैगोन 4टायावहाय
बेनि थाखायनो दायो फैदों आरोना माने गाव थांनानै आलिफोराव थाहैगोरसिगोन माने थफ्ला थफ्लियानो बुरजाथार नालाय औ बे माबासो फैगोन दे थफ्ला थफ्लिया बुरजाथार दा थांलाबाय थांलाबायनाङा बिदि ट्रेनजों लांखारजागोन मोजां बिलाय माना थफ्ला थफ्लिया बुरजाथार नालाय बेनि थाखायनो माने लेंहरदों आरोना फिसालाखौ हारसिं जायो होननानैहाय लायखायो लायनाया फथोफोर माने फैगाफ्रामबो लायनाय जाखायो खेब्बाय खेनसे फैनायावबो जे लायदोंना लोगोफोर आं जे भिडिअ हगारदोंमोन आंबो थांदोंमोन ओमफ्राय नै सोर दंफायो हारसिं थांसिगोन बेयो लोगोफोर मोजां नुदोंना नुवाखैथाय आं मिथिला दे आंनि हासबेन्डनि मबाइलजोंसो बानायदों माबायदि नुदों आं मिथिला आरोना बिनि थाखायनो ट्रेना थाबथानानै दङ दासिमबो क'क्राझारावनो ट्रेना आयु गोजांबाय सनालि नों गोजांना गोजाङाखै सनालिया टपि मोनसेखौ नागिरनानै मोनाखै दे आङो बेयो औ आयु नों बावबाय नामा ट्रेनखौ हो सनालिया बावबायमोन नामा ट्रेनखौलाय मालाय माथो एफा गोलाव होनखो नोंलाय गोलावखाना ट्रेना गोलाव जाखायोना प्लास्टिक हरबाय आङो जि लानो बालायबावो आरोना आं दै गुदुं सोनानै हरदों ओमफ्राय गावनि थाखायनो केक लेस ओमफ्राय क्रिम बिस्कुट सोना हरदों आं गाव जानो मोजां मोनग्राखाय लोगोफोर लानो बास्रोलायबावो पावार बेंक टफिबो सोना हरबाय आङो पावार बेंकखौबो सोना हरबाय आं ना सनालि ना मामिया माला फैगौमोनलाय गाबोन औ ट्रेनानो लेटसो लोगोफोर दाबो सफैया 7:30 देखायगासिनो दङ ब्रह्मपुत्र ट्रेनाबाथाय बिदिनो लेट जाखायो आरोना माने हमेशा से लेट होता है ब्रह्मपुत्र ट्रेन ना सनालि थागासिनो दं स्टेसनाव गोदाव सोराव थाख्ला बुरि सनालि टपि नागिरनानै मोनाखै आं बिनिखौ ओमफ्राय स्कुलनि टपिकखौनो गानबोबाय आङो लोगोफोर गसाइगावनि स्टेसन लाइन थांलायलायो खोमसि गोजाजों जेबो नुवा नै खोमसिजोब मा जानांगौ बे लोगोफोर थस सनालि मा जाबावनो लाइनानो गैया ना सनालि सिखावल' फैदों गोजौआव बबे गोजौआवसै सोनाली देखो अभी गोसाईगांव का स्टेशन पे लाइन ही नहीं है लाइन चला गया लाइन ही चला गया अभी कब आएगा मालूम नहीं गोसाईगांव का स्टेशन अरे स्टेशन सोनाली यो मोजाङै माबाफ्रा जायाखै मैखि लुलायनाय रे थांदो दे हारसिं जाहैसिगोन दे मिस खालामगोन ना खालामा आंखौ आयो आसखौ हानांगौमोन ना गाबोन हानसै दे गाबोन सानदे दे दिनै सेटारडे ना ट्रेन हाबबाय नै ट्रेन हाबबाय ओरै फै हनै ट्रेन फैगासिनो दंथ' मरेगा क्या वो वो शंकर जी और एकटा पाव ठीक ना लेंग्रा ब्रह्मपुत्र वाला जों लोगो जागोन ना mana? Mày buta tak isi nang kerja bukan nanggo sekolah mengkau juga. Oh. Mami tu nama kau. Mami kia le jangan bilai. Mami kau dah dia lain se tanggun tu. Mami ya kapan morning house alifro sopigun mami ya. Tapi mami aku sini aku cuma. Oh kau. Sudah aku fikir sen. Man, wah dia untuk mami. Dia langgar bayi mana? Tang. Hei, jauh deh. Sonaly dah deh, ini tanggung deh. Celam baga Sonaly train ada. Sakshi bot hai dah.
बेबे गाखोदो ना सिंजों थांजायोथ' जेनेरेल आंबो थांगोन नोंजों थाङालै गाखोदो मानो थांगोन थाखो बियो गाखोदो माइरं गोलैजोबनाय नैयो हालो आदा हालो माथिं हाबगोन नोंलाय ओरैजाय नामेने इदि जायगा गैया जागा नाय नाखि थांबाय चल आइ दादाखौ गोसोखांगोन ट्रेना हगारबाय नै लोगोफोर ओइ बेसे रायजो